जुदिहे बे ज' ज' बे सिंनि बाहेरानि बोरैबा दै फिननांनाय परिबेस फैबा खिन्थु हारसाफ्रा हानाय नङा दा दायो मोनसे परिबेस नुबावदों माने गुबुनारिफ्रा फैबानो गेदा गेवो ओमफ्राय जों देहा फैबोदाखै बेफोरो मानि थाखाय बेथ' बेखौ नों बुजिदो बेयाव स्रोद माबा मोनसेफोर थानो हागौ जायखौनाखि सोदोबजों बाथ्राजों बुंजालिया नों बुजिनानैल' लादो फंबाय सना ओमफ्राय एसे बुजिदो माने मेलेम गोनांफोरनि कान्ट्रि मेलेम गैयिफोरनि कान्ट्रि जायगा दरसेयावनो सिमासे हायावनो दाङाबाजिया जायो मानो जायो दिफारेन्सआ बेनो दा बुजिनानैल' लादो दे बाबु दे गोजोननाय थाबाय सार ओरैनो सार दोंबेसे मेथाइ रोजाबखो बे आङो माने फुल दोंसे खनदों ओमफ्राय दोंनैखौ आद्रा आद्रा खनदों मानोना दोंथाम जाबाय आरोखि बेखिनि दा आं जोबोद नोंसोरखौ लोगो मोननानै आरो साबसिन मोनबावबाय आंथ' ओरैबायदि सानदों गाबोननिफ्राय आन्दलन खालामफिनोब्ला बर'फ्रा जयै खुनु माने ओरैनि साहा खोला सोनाब सानजा गैलायै आं सिगां जागोनलै बाव दिनै गोबां सैसोनानै दङ जोङो दिनै गोबां सहायनानै दङ दुखु दाहा जारला न'खर संसार दिनै थेर बेथेर जालांजोब्बाय दिनै बिखामजोखौ खामग्लिजोब्बाय दिनै मानो नायाखै दिनै मानो गोदाव सोराव दिनै बर' जाथिया दिनै मानो गोदाव सोराव जानांगोन दिनै बिसोरो दिनै जेलावनो खस्थ' दिनै बेसेबां जोङो दिनै सिङाव हाबफैनानै दिनै नुफैबाय जोङो बेसेबां खस्थ'आव थायो बेसेबां जारलायाव थायो मेगनाव मोदै गनानै दिनै जोङो ओंखारबोनांदों देंखो सोरजिनो हायो बिनि देंखो बोगोन नामा देंखोखौ आङो बोगासिनो दङ आं रेकर्डिं रिसेन्ट खालामनो नागिरदों आं गेजेर गेजेरबो हगारबाय थायो आं बेखौ रिसेन्ट माबा इनकमप्लिट मेथाइआ आं दा खोनासंहोनो हानाय नङा आङो माने मा जों खौसे जानो हाया नामा खौसे जानायाव माबा उसुबिदा दं बा मा उसुबिदा थानो हागौ बाथ्रा आं स्टार्टिंखौ बिनिफ्राय लांगोन आरोखि जों मानो खौसे जानो हाया लाजिहां मिनिहां खालामो मानो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानो लाजिहां मिनिहां खालामो मानो नोंथांनि मोनथिनायाव बेवहाय जेसेबांनाखि जोबथेसालियाव जोबजानाय इन्दि जोहोलावफोर बिथांमोना जिउ जोबजासे बे जोबथेसालियावनो जिउ जोबजासे ना बिनि सिगांबो गनायनि माबाफोर नोंथाङा खोनानो मोनो आङो मोननै मोनथाम खोनादों मोननै मोनथामा मा खायसे अलरेडि 13 बोसोर नामा जाखाबाय जाहैदों ओमफ्राय बिसोरो जुदि रावबो इनिसियेटिभ लाथाराब्ला 2 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव गाव हारसिंनो गलांनायनि माबा मोनसे परिबेस फैयो जाहैदों बेखौ आंनो खिथादों सानै साथामसोआ ओमफ्राय जायफ्रा जाय बिथां सासे बबेनिमोनथाय आं बिसेस जायगानि नामखौ बावबाय बिथाङा फासिनि अर्डार मोननाय आङो जोबोद शेयार खालामदों दहाय खोब दुखुनि बाथ्रा खिथादों दा आं बुंदों नाङा आंथ' बेखिनिखौल'सो बुंबोनो हाबाय दा बे ओमफ्राय खायसेया 9 बोसोर 10 बोसोर जानाय दं दा बिथांमोना बुंदों मा माने जोंनि थाखाय सारा बाहेरायाव थांनानै एसे माबा मोनसेसो दैदेनगिरिफोरजों एसे रायलायनानै बर' रायजो राजानो एसे मेसेज होदो जों इसोरनि अननायाव बोरैबा गनाय बायदि बेखौ खावलायदों आं होनदों जागोन आं इसोरनि अननायाव आंनि साइडनिफ्राय जा बुंनांगौ सोरजों एप्रोच खालामनांगौ आं ट्राइ खालामगोन आं नाजागोन आं बे बाथ्राखौ बुंबोनाय जादों आरोखि जोबथि सोंनाय जिथु बर' हारिया दिनैसिम आलादा उदां बड'लेण्डखौ सोरजिनो हायाखै फैबाय थानाय समाव आलादा उदां बड'लेण्डनि जानानै जों बर'नि बिर जोहोलावजोफोरा बबे लामाजों आगान सुरनाया मोजां होनना मा साजेस्ट खालामो लामायाथ' एखे थोंजों खालै ओरैबायदि थोंजों जों खौसे जानानै आवगायलाङाब्ला जोंनि जा आद्रा सिमां आं बुजिदों एबा आं नुहुरदों बे मालाबाबो खौसे जानानै जोङो
सिगां लाङाब्ला पसिबोल जानाय नङा गाबनो ना दुखु नांनो ना रंजानो ना मिनिनो जादों आं बिसिनि बिसि फिसा आरो सोरबा सोरबा जाबद जिबद गारा दं दा बेहाय गुवाहाटि नोगोरमानि एक्स एनडिपि बिथांमोना खुलुमदों नार्भास जानो नाङा जों बिसोरखौ गारला बिसोरखौ अरायबो दै आरो नेनायनि फिथाइया गोदै बे आरोखि ना होनबा हामबायसै जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि